Hello लोगोफोर welcome and welcome back to my channel आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै दायो जोङो काजलगावआव थांनो नागिरदों बाजार खालामहैनो थाखाय बाजार खालामाखैमोन नालाय फुङाव नै दायो हासबेन्डजों आंजों थांनो नागिरदों थांगासिनो माने फुङावहायो बाजारा बन्द'मोन नालाय थ' दायो खुलिबाय नामा साननानै जोङो थांनो नागिरदों एसे एनैब्लाबो बाजार जादों खोमा साननानै मानोना एगजाम जागासिनो आरो 4टायावसो खुला जागोन नेटफोराबो बन्द'जोब दायो जोङो थांगासिनो आरो नै बाजार खालामहैनो थाखाय बेखौनो नेगासिनो दायो नोंथांमोना आंजों लोगोआव फैफादो आङो देखायलांनो नाजाबाय थानोसै दायो नै जों थाव सोखांनानै थांगासिनो दायो बाजार फारसे हाबनोसै नैबेजोंहाय फ्लाइअभार सिंजों हाबनोसै नै गेटआबो नुहुरबाय मेला जागासिनो माने मेला जानायनि गेट बियो लोक्षि मेला जादोंमोन आरोना ओमफ्राय बेथ' भिडिअ'आ सानडेनिनोमोन आङो लेट जासिगोन आपल'ड खालामनाया ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांदो मोजां मोनोबा नै मेलायाव मा मा बुस्थु फानदों दंजोबो एसे सिङाव हाबैनोसै आरो मेला जानायनि गेजेरजोंनो नोंथांमोना नायलांबाय थादो मोनफैबाय दायो नै काजलगाव ओमफ्राय थांसै बाजार खालामनो ओमफ्राय मुभिबो नायनो थांगोन आरो जोङो बाजार खालामखांनानै मुभि नायनोसै मेला जागासिनो नै काजलगावआव बेग माबा दं बेग दं मन्दिर काजलगावनि जाग्राया आरो बैयाव एक्सप' जागासिनो ओमफ्राय एक्सप'आ बैहाय दायो जों बाजार फैदोंमोन बाजारानो होआखै खोमा मैगं नायलाबायनोसै मैगंआ नै मोनफा मोननै फानदों मेलानि फानदों नै गस्लाफोर मना फालि नै मोनबोआसै बाजार गैया दिनै बन्द' नायदो नै लोगोफोर बायदिसिना फानथारदों फास्रा प्लाज' लंपेन्ट ओमफ्राय गथ'फोरनि पेन्ट मुजा बायदिसिना फानलाजोबथारदों आरोना ओमफ्रायो बाजारा बन्द' ओमफ्राय बे मेलाया एसे एनै खुला दोनदों खोमा मोनथिला बेलासिनायखाय फुङावथ' बन्द'मोन खोमा फैनाय जायासै खोनानानै बन्द' ना खुला जिखुनु बन्द' खोनानायखाय फुङाव फैयाखैमोन आरो ओमफ्राय बेलासियाव फैबाय एसेल' फाननाय दं आरो मैगंफोरा ओमफ्राय दायो जोङो लायासै आरो फसायनाय बायदि मोनबोआसै मोनबोआसै थांफिनसै दायो दा गावनि मिलाव मा मोनबोयो नायनोसै मुभि नायनोसै दायो बाजार खालामफैदोंमोन मोनबोआसै नै सार्कासआ बिथिंजाय ओमफ्राय दिनै लास्ट आरोना मेलाया ओमफ्राय नै रेमस कालेक्सन दै गोजा जाजोब्बाय नै दै जाजोब्बाय गाहायाव दै जाजोब्बाय होनदां बे हा गाहायाव मा दै बिसोर लुनाया होनदां थांसै दायो मुभि नायनोसै बेनाम नायनोसै बेनाम मोनासै बाजार खालामनो फैनाया बन्द'बार दिनै एगजाम सोलिगासिनो नालाय बेखायनो खाथियाव बाजार खालामनो होआखै आरो थांफिनसै दायो सिफुं हटेल सिफुं सार्कास नै नैबेयाव Hi, good afternoon. Have a wonderful day. Don't forget.
बाजाराव नायफैनायबावबाय नै जोङो दायो बाजारानो गैया नै एसे जाबाय थाग्रा गिदिर बाजारसो सबाय बिमा जालालाय गैला जोब्बाय जों जाथ'वा कफिया थाइसे दंमोन आंनो कफि फुलकफि मुला दंखायोलै मुला दङ लाफा दं नै मुथाथामबानो थोगोन ना जोंनो लाफाया नोंथांजों 50 थाखा लादो जानाय थांसै माबायदि गोथाव ना थावा गोदान ना बहा थावनो फानलुआलाय बेसे फानलुआ आलु होनाय नङा दां दायो बाजार खालामखांबाय ओमफ्राय नै थांफिनगासिनो न'आव सफैबाय नै दायो बे मैगंखौ दोनहैनोसै आरोना दोननानै ओमफ्राय थांफिनबावनोसै दोननानै नुफैनायसै दायो जोङो मुभि नायनो थांगासिनो नै सासे लोगोबो थांफानो नागिरदों बेखौबो थिखांहैनांगौ थ' थांगासिनो नै मालाय भिडिअ लानो होदों गावखौ ओंखायनो लानाय जाबाय आरो आङो एसे नायदो लोगोखौबो थिखोनानै लाबोफाखाबाय ओमफ्राय नै मोनबायानो इउनिभार्सेलआ ओमफ्राय नायनायसै मुभिखौ नुयोना नुवा टाइमा बारखो ना माखो दायो नै गारि पार्किं खालामबाय ओमफ्राय नै बै बिफांखौ मोजां नुनानै भिडिअ लाबाय आरो आङो खाथियाव नायदो नै मोजां नुथारदोंना लोगोफोर गोथाव मोदोमबाय केएफसिआ थांगासिनो दायो मुभि नायनोसै जोंहा सानडेनि अफलाइन दानो दांना मानसिफ्रा दाना सोरबा सोरबा बांसिनानो दानफैजोबबाय एसे खम जायोना जोंनाबो मानसि लाइन उन्दुनासो दङ दायो नै मल सिङावसो हाबफैनाय जाबाय जोङो मानोना जोङो मुभि नायनो फैदोंमोन ना बियो टाइमिंआ जोंना मिलायलायासै आरोना जे टाइमाव नायनांगौमोन बियो एसे मोनाद्रायहैबाय आरोना ओमफ्राय दायो दा मा खालामनो मा मानो साननानै बेयावनो रायलायलायगासिनो जोङो डिसाइड खालामलायगासिनो आरोना बहा थांनाय जायो बहा मायो ओमफ्राय बिनिफ्राय दायो नायलांदो नोंथांमोनाबो रायलायगासिनो जोङो दाबो मोनाखै माने बहा थांगोन
मुभियाथ' केनसेल जाखाबाय जोंना नायनो फैनाया जेखौ नायनो फैदोंमोन दायो बहा थांनाय जाबावो नोंथांमोना नायलांफाबाय थादो हैदिनखालि नेटआबो बन्द'मोन नालाय जे जायगायाव थांनो नागिरदों बेयावबो मिलायबावासै ओमफ्राय दायो जोंना डिसाइड जाबाय जोङो दायो आइनदियाव थांसिगोन आरोना साहा लानानै लोंहैनोसै एसे मोजांनो बेलासिनि नै दायो जोङो आइनदियाव सफैबाय ओमफ्राय जिरायनानै दं बिदि नै दा जोङो साहा लोंनो नागिरदों आरोखि ना ओमफ्राय नै दिहुनबाय नैबाव सोना लाबोदों जोङो ओइ फिसा गोलैबा मा जागौमोन फुड प्लाजानिफ्राय लानानै फैनाय जादों बेखौहायो ओमफ्राय नै काबाबो जोंना जा गिदिर गिदिर मा मा लाबोदों नै जों मेथाइ आनबक्सिं मेथाइया मा मा दङ आनबक्सिं खेवदो दे मेथाइखौ नैबे जाहैबाय मा बियो पियाजि कसरि ओमफ्राय पियाजि होना बेखौ पियाजि कसरि लायबाव प्याज कचौरी पियाजि कसरि गासिनो पियाजनि कसरि सिंग्रा ओमफ्राय निखौ मा होनो काटलेट मा बुस्थु काटला काटलेट आंनिसो बियो मा आंनि बिलाइ जोंबो पियाज कसरि नाख्लायखागोन सिंनिखौसो लादों आं आख्लायबाबो जागौमोनदां सिंनिया ना आख्लायदो एसे दायो जोङो जानोसै लोंनोसै लोगोफोर नाथाय जोङो साहासो लोंगोन आरो बेसेबां मोजां जोङो साहासो लोङो बेलासियाव दाख्लै हाबनो नागिरनाया मिलायासै दायो साया लुबाय जोंना आखाइ सुस्र'नांगोन एसे गब्लं फाथाय साया अननायनि सिखारलायदो सेल्फि मास्टार सेल्फि लादों मालाय लाहरनो हायामोन आयु एफा गोजान थांबाय पस्ट होबाथाय साया गुसु लोङाना नोङो लांफैदा गुसु जानोसै नै आयु एफा बुरजा मानो नुफेराखै नोङो जि मोजां सानसेट नुयो बेयावहायो जिरायनानै बेलासिनि सानसेटखौहाय एसे मजा लादो आरोना साहा लोंनानै जोंबो आरामसे नायबाय सानसेटखौहायो बिराद गोजोननाय मोनो नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन फेमिलिफोरजों बिदिनो ज' टाइम स्पेन्ड खालामफैनो हागोन जोंबो बेबायदिनो नै लोगोफोरजों टाइम स्पेन्ड खालामबाय ओमफ्राय साहाबो लोंबाय गोथावनो सानसेटबो नुबाय गोजोनबायबो थ' दिनैनि दिना बिदिनो मोजाङै थांबाय आरो जोंना सोरनावबा थाब फैया थै गैला आंखेबला बहा थांफादों खेबबैसो बेरायबाय जों फार्स्टआवहाय माबा मुभि नायनो होननानै थांबाय दायो नोंनाव फारसे आवगायबाय भिडिअखौ एसेबां गोलाव खालामला बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ बाय बाय लोगोफोर